लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटआनो ओरैबायदि जागोन, जोंनि बर' हारिनि जाखिनि जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो ना आखायाव हाथियार लानो लाग्रा जायफोर एक्स एन डि पि ना बिथांमोननि थाखायसो फंनैसो बुंनो आखायाव लादों। नोंथांमोना आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा खालामगोन। सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय। जाखिनि दा खोनानो मोनदों आरोना, खयजना साख्रि मोनखो आरो खयजना साख्रि मोनाखै। फेरेंगाया सिगाङावहाय जाखिनि बाथ्रा बुंदोंमोन ना, बे बाथ्राया रोखा जादोंना जायाखै बेनि बागै गोबां दावराव दावसि जागासिनो दंमोन आरोना गेजेर ससेयाव। दा बर्थमान एसे द्रप थाना दोङो। बेनि थाखाय आं लाबोनाय जादों भिडिअखौ। नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव बुंहरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। जोंनि एक्स एन डि पि जाय बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय जिउ बाउसोमदोंमोन ना, मोजोमसे जिउखौनो गावनि हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांबोनानै जिउ बाउसोमदोंमोन। बैसोर सुबुंफोरखौ मा साख्रि होगोन होननानै बिथां फेरेंगाया बुंदोंमोन। 4 ग्रेड 3 ग्रेडफोराव साख्रि होगोन होननायमोन, नाथाय बै साख्रिया बहा थांखो। बेसेबा दुखुनांथावना ना। जोंनि गेजेराव गोबां बिदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खोनानो मोनो। जाय थांनाय साननैसो आगोलाव क'क्राझाराव ना, जाखिनि एक्स एन डि पि बिथां सासेया मा फैसा मागिनानैसो जानो गोनां जादोंमोन आरोना लोगोफोर। बेफोरखौ साननो थाङोब्ला जोंनि बर' हारिफ्रा मा साख्रि होगोन होननाया मा मोनाखै, मोनमाराखै। बे साख्रिया नंखाय आरोना लोगोफोर। बिथांमोननि जाखिनि हाग्रायाव थानानै नांबोनाय जुजिनायफोरखौ नोंथांमोना मा बुङो। आरो बहुद एक्साइटेड जाखायो आरोना, दुखु मोनो आरोना लोगोफोर। जों गोबां समाव बिदिनो हेल्प खालामोमोन सिगांहाय एक्स एन डि पि थानाय समाव। आरो नोंथांमोना बेखौनो माबायो आरोना, कमेन्ट बक्सआव माबायदि खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना। आं गोबां बुंनो गोनां बाथ्रा दंमोन, नाथाय गोसोआवनो फैजोबा आरोना। गोसोआव फैयो ओमफ्राय बुंनो सानब्लाबो मा बिदिनो बुंनो हाया आरोना।